बीटीसीनि बोरमा फिसिग्राफोरनि थाखाय एबा बोरमा फिसिग्रा बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, बे गोजोनथाव खौरांखौ जोंनिफ्राय बुङाखै, बे गोजोनथाव खौरांखौ बिक्रम दैमारिया फोरमायदों आरो बिथाङा फोरमायदों दि बिसायख'थि देरहानायनि मुङाव मासे बोरमा खासिनि बेसेना जुदि 5,000 एबा बोरमानि बेसेना जुदि 5,000, बै 5,000 बेसेननि बोरमाखौ 10,000 बिनांगौ एबा लानांगौ आरो 10,000नि बोरमाखौ 20,000 लानांगौ होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिक्रम दैमारि बिथाङा। विधानसभा बिसायख'थियाव देरहाखानाय एबा मोन 15 विधानसभा बियाबाबो बीटीसीनि जा मोन 15 विधानसभा बिया, बे मोन 15 विधानसभा बियाबाबो एनडीए थामहिनबा बीपीएफ आरो बीजेपीआ देरहागोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बे देरहानायनि खुसियावनो जाय बोरमा खासि दं एबा बोरमा खासि फिसिग्रा बिथांमोना 5,000नि बोरमाखौ 10,000 लानांगौ आरो 10,000नि बोरमाखौ 20,000 लानांगौ होननानै बिथोन होदों बिक्रम दैमारि बिथाङा आरो रायजो राजानो दिन्थिगोन, बोरमा खासि जानानै रायजो राजानो दिन्थिगोन बीपीएफ राजखान्थि दोलोआ। बे समाव फिन फोरमायबावोदि बिक्रम दैमारि बिथाङा बिसायख'थि देरहानायनि मुङाव मासे बोरमानि बेसेना जुदि 5,000, बे 5,000नि बोरमाखौ 10,000 लानो नांगौ आरो 10,000नि बोरमाखौ 20,000 लानांगौ होननानै बोरमा खासि फिसिग्रा बिगोमाफोरखौ बिथोन होदों बिक्रम दैमारि बिथाङा। आरो बेयाव देरसिन बाथ्राया जाहैबाय बीपीएफ राजखान्थि दोलोआ विधानसभा बिसायख'थियाव देरहानानै रायजो राजाफोरनो बोरमा खासि जानानै पार्टी जानानै दिन्थिगोन होननानै बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला रायजो राजाफोरनि सिगाङाव जा बोरमा खासि जानाय आरो बोरमा खासिनि बेसेनखौ 5,000निखौ 10,000, 10,000निखौ 20,000 माबोरैहाय लानो होदों बिनि बिथोनखौ एबा बिथोन होनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। आं रायजोनि सायाव बेखौ बुंदों, जोंहा बीपीएफनि जेसेबां बा एनडीएनि जेसेबां केन्डिडेट दङ गासैबो देरहागोन। देरहायोब्ला जोंनि खानाया अकल बोरमा खासिजोंसो जागोन होनना बुंदों। मिथिबाय, देग्लायनि खानाया जोंहा बोरमा खासिजों जागोन। बिनिखायनो आङो सोंदों, जायनियाव बोरमा खासि दङ बेखौ सोरबा 5,000आव फानदोंबा 10,000 बिनानै ला। रंजानाय नङा जे सोरबाया जुदि 10,000नि बोरमा खासि फाननो नागिरदोंबा बियो 15,000आव फानबानो जाबाय। देरहानायनि मुङाव जोङो गुतै बीटीसीआव जोङो बोरमा खासिजों जोङो खाना जागोन। कारन बे बोरमा खासिजों जानानै जोङो रायजोनो दिन्थिगोन जे जों बिराद स्पेसियेल। बोरमा खासिजों खाना जानाय माने स्पेसियेल नङा दा, नङा होमबा? बेखौनो जा जों देरहासार जागोन। कुनु केन्डिडेटआ बेयावहाय देरहानाय नङा, बीपीएफनि केन्डिडेटआनो देरहागोन।